কেছৰ কাৰণে ইতিমধ্যে আমাৰ চৰকাৰৰ পৰা NIA লিখা হৈছে বা ভাৰত চৰকাৰক যাতে যিবিলাক কেছ কনভিক্টেড নহয় বা হাইনেছ ক্ৰাইমৰ ভিতৰত যিবিলাক অলপমান উইথড্ৰ কৰিব পৰা নেচাৰৰ কেছ আছে এইবিলাক সব ৰিটাৰ্ণ কৰিবৰ কাৰণে ইতিমধ্যে মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ নিৰ্দেশত কেন্দ্ৰ চৰকাৰৰ লিখা হৈছে আৰু ইয়াৰ কাৰণে কেন্দ্ৰ চৰকাৰে বিবেচনা কৰি আছে। মই শেহতীয়া মানে কেইদিনমান আগতে গৃহমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক লগ কৰিছোঁ, গৃহ সচিব ডাঙৰীয়াক লগ কৰিছোঁ, আমাৰ সজাতি দলে লগ কৰিছে। মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই ইয়াৰ কাৰণে ফ্ৰিকুৱেণ্টলি কাম কৰি আছে। গতিকে এই কেছবিলাককো আমি কম সময়ৰ ভিতৰত উইথড্ৰ কৰিব পাৰিম বা সমাপ্ত কৰিব পাৰিম বুলি মই আশা ৰাখিছোঁ। गिबियाव नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिप्सखौ खोनासंनानै लाग्रोदो। बहुत शक्तिशाली आज বিজেপি শক্তিশালী কারণে তো এমপি সিট আমি জিকিব পাৰিছো। আজি আমি যে কোকৰাঝাৰ জিলাৰ পৰা আমি যে কোকৰাঝাৰ লোকসভাৰ আমি প্ৰাৰ্থী জয়যুক্ত কৰিব পাৰিছো, এইটো তো বিজেপিৰ কাৰণেই পাৰিছো। আজি যদি বিজেপিয়ে দিন ৰাতি কাম নকৰিলেহেঁতেন, বিজেপিয়ে যুৱ মোৰ্চাই কাম নকৰিলেহেঁতেন, তেনেহ'লে তো আমি এই এমপি সিট জিকাব নোৱাৰিলেহেঁতেন। তো সেইটোতে গম পোৱা যায় যে বিজেপি কোকৰাঝাৰত বহুত শক্তিশালী। যেহেতু এলায়েন্স চৰকাৰ চলি আছে, মিত্ৰতা চৰকাৰ চলি আছে, সেইকাৰণে UPPL আৰু বিজেপি এইবিলাক আমি শক্তিশালী বা সাংগঠনিক ভেটি আমি ইমান প্ৰদৰ্শন নকৰোঁ। কিন্তু নিৰ্বাচন যেতিয়া আহিব তেতিয়া মানে লাহে লাহে আমি আগবাঢ়িম। আৰু নিৰ্বাচন কেনেকুৱা আশা কৰিব না চবেইতো চবৰ দলটোক আগবঢ়াব বিচাৰে। এতিয়া বিজেপি কৰি আছো, আমাৰ দল, আমি কোন দলে কিমান আগবাঢ়িছে বা পিছ পৰিছে এইটো আমি চাবলৈ নাযাওঁ। কিন্তু আমি যোন দলৰ আছো সদায় আমি বিচাৰিম, কাৰণ এই দলৰ পৰা মই জয়যুক্ত হৈছোঁ, এই দলে মোক সন্মান দিছে, এই দলে মোক এই দলৰ ফালৰ পৰা মই BTR চৰকাৰৰ লগত আছো। সেইকাৰণে এই দলক সদায় শক্তিশালী কৰা মোৰ এইটো ধৰ্ম। আৰু অহা দিনত এই দলটোক শক্তিশালী কৰাৰ কাৰণে মই দিন ৰাতি যুঁজ দিম। আৰু অহা নিৰ্বাচনৰ সময়ত মই ভাবোঁ বিজেপি বহুত এটা শক্তিশালী ৰূপ লৈ BTC নিৰ্বাচনত নামিব। थारैनो दिनैनि स्टेजआव UPPL पार्टीनि मानगोनां प्रमद बर' बिथांजों लोगोसे जेसेबांखिनि लिडारफोर दङ बैफोर लिडारफोरा एसे गोथौ गोसोजों साननानै नोजोर होनाया मोजां जागोन। बिथांनि बुंलांनाय बाथ्रा बायदि जों मोनसे बाथ्राखौ दिनै जों सावरायनो हायो बा बुंनो हायो। बिथांनि बुंलांनाय बाथ्राफोरा डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि UPPL पार्टीया लोरबां जाबाय, लोरबां जानायनि लामायाव आरो UPPL पार्टीया लोरबां। दिनै BJP पार्टी नङामोनब्ला एमपिआ देरहालाङा होननाय बाथ्राया एसे साननो गोनां बाथ्रा। आरो बेफोरबायदि माखासे बाथ्राफोरखौ दिनै बबेबा गुबुन पलिटिकेल पार्टीनि सोरबा पलिटिकेल लिडारा जोंनि BTCनि पलिटिकेल सिस्टेमाव पलिटिकेल सिस्टेमजों रिलेटेड खालामनानै बाथ्रा बुंनो लामा दि मोनदों, बियो सोरनि थाखाय मोनदों, बेफोरनि गोरोन्थिया सोरनि? बैफोर लिडारफोर, जायफोर लिडारफोरानोखि आन्दोयै गावनि पार्टीनि खामानिखौ मावनायनि अनगायै गुबुन पलिटिकेल पार्टीनि खामानिखौसो सिंजों मावबोबाय दं। बैफोर लिडारफोरा बैसोरनि थाखायनो बेफोरबायदि बाथ्राफोरखौ जों दिनै खोनासंनांगौ बाध्य जानानै फैदों। आरो बैफोर आदार पार्टीनि पलिटिकेल पार्टी लिडारफोरा दिनै जोंनि BTCआव बुंनो थाखाय सुजुग आरो सुबिदा मोनदों, गोहो मोनदों। दिनै BTCआ सोरनि? दिनै BTC पलिटिकेल सिस्टेमखौ सोर सालायनांगौ? जोंनि बर' फिसाफोरासो गोसो बायदि सालायनांगौ। आरो बे BTCनि सम्पदा सोरनि? जोंनिसो, बर' फिसाफोरनिसो। आरो बे BTCखौ सोरजिनो थांनायावनो जोंनि बर' हारिनि बर' फिसाफ्रा गोबां जिउ गारलांनांबाय। बैसोरनि जिउ गारलांखांनायनि उनावसो दिनै जों मोनफा मोनफा दिनै जों बेफोरबायदि आरजिनानै लानो हादों बा जों मोननो हादों। बर' हारिनि थैनि बेसेनजों लाबोनाय बै बेसेननि जायगायाव सोरबा गुबुन पलिटिकेल पार्टीनि सिस्टेमा जुदि गादबनानै डमिनेसन खालामनानै जुदि जोंनि बर' हारिनि सिस्टेमखौ जुदि सालायजाहोयोब्ला फैबाय थानाय समाव जोङो बबे लामाजों खारगासिनो दं रायजो राजा नोंथांमोन साननो गोनां बाथ्रा। मोनसे बाथ्रा दै, जायफोर लिडारफोरा जास्ट फर बिसा जेबो थांखि गैया, ओरैनो माने पलिटिकेल सिस्टेमाव फैना लिडार जादों, लिडार जानायनि सुबिदाखौ मोनदों, फैसा खामायनांगौ, रां आरजिनांगौ, गरसे गरनै रां मोननो थाखाय रायजो राजाफोरनि सिगाङाव गोदै गोदै माने लेक्सार मारिफ्लागोन, बायदिसिना खोथा बुंफ्लागोन, बेनिफ्राय सिंजों जास्ट फर माने मानि धोन आरजिनाय। बैफोरबायदि मिनिंलेस लिडारफोरा पलिटिकेल सिस्टेमाव थानानै जेबो मुलाम्फा गैया, आउट जाखालांखा, मिथिबाय? बेफोरबायदि लिडारफोरा जोंनि हारिनि थाखायबो जेबो इम्पर्टेन्ट नङा, गोजान जाना थांखा, मिथिबाय? माबोरैहाय जोंनि बे न'खरा मोजां लामाखैसा फैगोन रायजो राजा नोंथांमोन मालाबाबो फैया। बेबायदि लिडारफोरनि थाखायनो दिनै जोंनि बे BTCनि पलिटिकेल सिस्टेमाव गोबां रोखोमनि बेले बेजे नुथायखौ जों नुनो मोनगासिनो दङ। आरो बे बाथ्राया सैथो। दिनै माखासे ओरैबायदि पलिटिकेल लिडारफोर दङ, जायफोर पलिटिकेल लिडारफोरा गावनि न'खरखौ फोसाबनो गारै गुबुननि न'खरखौ फोसाबनायावसो दिनै बिसोरो एंगेज जानानै दङ।
जायनि थाखाय दिनै गुबुन पलिटिकेल पार्टीनि माखासे पलिटिकेल लिडारफोरा बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों फैनानै पलिटिकेलि बुंथावनाङै बुंथावजायै माखासे बाथ्राफोरखौ बुंनो सुबिदा मोनदों आरो बैसोरनि माखासे बुंनाय बाथ्राफोरखौ जोङो खोनासंनांगौ बाध्य जानानै फैदों। बाध्यआ सोरनि थाखाय जादों? बैफोर पलिटिकेल लिडार जायफोर पलिटिकेल लिडारफोरानोखि बै गुबुन पलिटिकेल पार्टीनि खामानिफोरखौ सिंजों मावखुमाबोगासिनो दङ। बैसोरनि थाखाय मेन गुबै जाहोना बैसोरनो रायजो राजा नोंथांमोन।